खुलुमबाय स्टुडिअ दं आं किरिकां ब्रह्म मोब्लिब फोनांजाब लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां एफिडिसिएलनिफ्राय नोंथांनाव मेसेज फैदों नामा मोब्लिब बिल होनो एबा रिचार्ज खालामनो थाखाय नोंथांनाव मेसेज फैदों नामा जुदि नोंथांनाव मेसेज फैदों अब्ला नोंथाङा सांग्रां जा दसे समनि गेजेरावनो नोंथांनि बेंक एकाउन्टआ लांदां जानो हागौ 8917462240 बे नाम्बारजों नोंथांनाव मेसेज फैदों नामा नोंथाङा मोनसे नाम्बारखौ गोसोआव ला 1912 बे हेल्पलाइन नाम्बारखौ नोंथाङा गोसोआव लाखि मोब्लिबनि बेसेनखौ होआब्ला नोंथांनि मोब्लिबखौ दानस'नाय जागोन होनना मेसेज फैदों नामा जुदि थाबैनो बे बिलखौ होआब्ला दिनै मोनायावनो मोब्लिब गोहोआ दानजागोन होनना मेसेजनि गेजेरजों बुंहरदों नामा नंगौ नोंथाङा बे मेसेजनि दारै गोरोन्थियावबो बिलखौ पे दाखालाम नङाब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टआ लांदां जागोन एफिडिसिएलआ माब्लाबाबो कास्टमारनो बेबादि मेसेज हरा जुदि नोंथाङा बेबादि मेसेज मोनोब्ला थाबैनो हेल्पलाइन नाम्बार 1912 आव कल खालामनानै जगाजग खालाम एफिडिसिएलनि मावख'आरि मेसेजिं आइडिया DFP DCL मोब्लिब दानख'नायनि खौरां मोननाय लोगो लोगो 1912 जों नोंथाङा जगाजग खालाम नङाब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टआ दसे समनि गेजेरावनो लांदां जानो हागौ